रनाय 5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम प्रधान मंत्री श्रम योगी मानधन योजना। नोंथाङा बे प्रधान मंत्री श्रम योगी मानधन योजनायाव एप्लाइ खालामनो सानदोंब्ला आङो बेनि एप्लाइ प्रसेसखौ देखायगोन दिनैनि भिडिअ'आव। नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनानै लानो हागोन। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामबा नोंथाङा बेयाव 3,000 नोंथाङा मास मोनफ्रोमबो मोनबाय थानो हागोन। बे स्किमानो जाहैबाय अल एज प्रोटेक्शन पेन्सन स्किम। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय आनअर्गेनाइज्ड वार्कार जानांगोन आरो नोंथांनि बैसोआ 18 निफ्राय 40 बोसोरहालागै बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथाङा मान्थलि बेयाव 15,000नि गाहायाव खामायनाय जानांगोन। दानिया जोङो नायदिनि जोङो बेयाव बोरै एप्लाइ खालामनो। गिबियावनो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय गुगोलाव थांनानै इश्रमखौ सार्च खालामनांगोन। आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होना दोनगोन। दानिया नोंथाङा नैबे इश्रम हुमाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों रेजिस्टार अन mandhan.in। नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों सार्भिस। नोंथाङा नैबे सार्भिसाव थुनांगोन। जोङो बे सार्भिसाव थुबाय। दानिया जोङो नैबे इनरलमेन्ट। नोंथाङा नैबेयाव नुनो मोन्दों निउ इनरलमेन्ट। नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया बेयाव सोंदों नोंथाङा बेयाव इश्रम कार्ड दंना गैया नोंथांनाव सोंदों। नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय इश्रम कार्डनि गोनांथि जागोन। नोंथाङा बेयाव इश्रम कार्ड थाबासो बानायनो हागोन। जोंनियाव बेयाव इश्रम कार्ड दं। जोङो बेयाव एसआव थुबाय। दानिया बेयाव नोंथाङा नैबेयाव नोंथांनि पार्सनेल डिटेल्स बहायनांगोन। बेयाव इश्रम कार्डनि नाम्बारखौ नैबेयाव होनांगोन आरो नोंथांनि डेट अफ बार्थखौ नोंथाङा नैबेयाव लिरनानै होनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि आधार नाम्बारखौ नैबेयाव लिरनांगोन आरो नैबेयाव भेरिफाइ होनांगोन। बानायबाथाय नोंथांनि आधारनि नामा नैबेयाव अट'मेटिक फैगोन। नोंथाङा इमेल आइडिखौ दंबा होजागोन नैबे बक्सआव, गैयाबा बेयाव जेबो खोथा गैया। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनांगोन आरो भेरिफाइ खालामनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि जेन्डारा अट'मेटिक सिलेक्ट जागोन। दानिया बे जोब्बाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि एड्रेस डिटेल्सआव नोंथांनि बेयाव स्टेटखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा बेयाव डिस्ट्रिक्टखौ नोंथांनि सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय बेबायदि। दानिया नोंथांनि पिनक'डखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायना होबानो जाबाय आरो नैबेयाव मोनसे कुइसन सोंदों डु इउ बिलं टु नर्थ इस्टार्न रिजन। नोंथाङा जुदि नर्थ इस्टार्न रिजनाव बिलं खालामोबा एस होबानो जाबाय। जोङो बानायो। जों बेयाव एसआव थुबाय। दानिया बे जोब्बाय जोंनिया। दानिया जोङो बेयाव आदार डिटेल्स बहायनांगोन। नोंथांनि केटेगरिया अट'मेटिक सिलेक्ट जागोन। बेयाव नोंथाङा नोंथांनि अकुपेसनखौ सोंदों नोंथाङा मा मावो। नोंथाङा बेयाव मा मावो नैबे बक्सआव नागिरनानै सिलेक्ट खालामबानो जाबाय। आङो बेयाव एग्रिकालसारखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नैबेयाव सोंदों कुइसन मोनसे NPS ESIC EPFOनि नोंथाङा मेम्बारबाथाय नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा। नोंथाङा बेखौ न' होनांगोन। जोङो बेयाव न' होबाय। दानिया बेयाव नोंथाङा इनकाम टेक्स पे खालामोबा एस होबानो जाबाय आरो बानायाबा बेखौ न' होबानो जाबाय। दानिया नोंथाङा बेबायदिनो बेखौ फिलआप खालामबानो जाबाय आरो फिलआप खालामनानै नैबे टिकआव थुनानै नोंथाङा नैबे साबमिटआव होबानो जाबाय। जोङो दानिया नेक्स्ट प्रसेसखौ नायनोसै। नेक्स्ट प्रसेसा जाहैबाय नैबेयाव नोंथांनि बेसिक डिटेल्स। नोंथाङा जिखिनि डाटाखौ फिलआप खालामदों नैबेयाव अट'मेटिक श' जागोन। नैबेयाव नोंथाङा नायना लानो हागोन आरो नोंथांनि बैसो हिसाबै नोंथांनि बेंकनिफ्राय फैसा दानलांबाय थागोन। आंनिया बेयाव 80 रुपिस आंनिया बेयाव फैदों। आंनि मान्थलि 80 रुपिस आंनि बेंकनिफ्राय दानलांबाय थागोन आरो आङो 60 बोसोर जायोब्ला आङो बेनिफ्राय 3,000 आङो पेन्सन मोनबाय थागोन मान्थलि। दानिया नैबे डिटेल्सखौ जोङो एसे बोखोनांगोन बेखौ पेजखौ। दानिया नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नोंथाङा फैसाखौ नैबेयाव मान्थलि दानहोनो ना 3 मान्थनि गेजेराव दानहोनो ना 6 मान्थसो दानहोनो ना 12 मान्थनि गेजेराव दानहोनो। नोंथाङा बेबायदि नोंथाङा बबे इयाराव दानहोनो नोंथाङा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। आङो बेयाव 1 मान्थखौ सिलेक्ट खालामदों। मानो होनब्ला आंनि 1 मान्थ जानाय लोगो लोगोनो आंनि बेंक एकाउन्टनिफ्राय बेबायदि 80 रुपिसआ बे दानजालांबाय थागोन। नोंथाङा बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय बेखौ नोंथांनि हिसाबै। दानिया बे जोब्बाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि एकाउन्ट डिटेल्सखौ होनांगोन। बेयाव नोंथांनि IFSCखौ नैबेयाव बहायनानै नैबेयाव भेरिफाइ खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि बेंक नेम, ब्रान्च नेम, नोंथांनि एकाउन्ट नाम आरो सेभिं एकाउन्ट नोंथांनि बेयाव एकाउन्ट नामा बेबायदि नैबे नुजाखागोन। नोंथाङा नैबेयाव एकाउन्ट नाम्बारखौ बहायना होनांगोन। नैबेयाव खेबसे आरो नैबेयाव खेबसे एकाउन्ट नाम्बारखौ बहायना होबानो जाबाय। आं बेखौ ब्लार खालामना दोनदों। दानिया बेयो जोब्बाय। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि नमिनिनि डिटेल्सखौ नोंथाङा नैबेयाव बहायनांगोन। नमिनिनि डिटेल्स होनाया गोनांथार। मानो होनब्ला नोंथाङा
माबा मोनसे प्रब्लेम जायोबा नोंथांनि नमिनिया नोंथांनि बे कार्डनिफ्राय बे फैसाखौ मोनगोन जे नोंथांनि नमिनिनि नाम नोंथांनि नमिनिया मा जायो नोंथांनि नैबेयाव होनांगोन आरो नोंथांनि नमिनिया हाबा जानाय ना जायाखै नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन बेबायदि सिलेक्ट खालामनानै नोंथाङा नैबे टिकआव थुनांगोन टिकआव थुनानै नोंथाङा नैबे साबमिट एन्ड प्रसिडआव थुनानै होनांगोन जोङो दा बे फर्मखौ फिलआप खालामनोसै आरो जोङो नेक्स्ट स्टेपआव थांसै दानिया जोङो नैबेयाव से एसआव थुनांगोन जों बेयाव साबमिट होबाय दानिया जोंनि बेबायदि मोनसे बेंकनि फर्म गेवगोन नोंथांनि गासैबो डाटाया बेयाव थागोन नोंथाङा नैबेयाव बेंकनि डिटेल्सखौ फिलआप खालामनांगोन नैबेखौ नोंथाङा बेखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै लाबोनांगोन आरो नैबे डिटेल्सखौ फिलआप खालामनानै जोङो बेखौ आपलड खालामफिननांगोन जोङो दा बेखौ डाउनलड खालामनानै जोङो बेखौ आपलड खालामना होनोसै नोंथाङा नैबे डाउनलडआव थुनांगोन अब्लानो बेयो डाउनलड जागोन जों बेखौ डाउनलड खालामबाय दानिया जोङो नैबे प्रसिडआव थुनानै होनांगोन जोङो बेयाव थुबाय प्रसिडआव थुनानै नोंथाङा नैबेयाव दानि फर्म डाउनलड खालामनायखौ नोंथाङा फिलआप खालामनानै नैबेयाव आपलडआव थुनानै नोंथाङा आपलड खालामना होनांगोन जोङो बेखौ आपलड खालामनोसै दानिया जोङो नैबे आपलडआव थुबाय आपलडआव थुनानै नोंथाङा नैबे फाइलाव थांनांगोन जोङो बे फाइलाव थांबाय दानिया जोङो फर्मखौ नागिरनानै नोंथाङा फिलआप खालामनांगोन फर्मखौ आङो जास्ट ओरैनो डेम' देखायदों आङो नैबेयाव नोंथाङा बेबायदि फर्मखौ PDF खालामना लाफिननांगोन जोङो नैबेयाव थुबाय फर्माव दानिया जोंनिया बेयाव आपलड जाबाय बेबायदि दानिया जोङो नैबे साबमिटआव थुनानै होनांगोन जोङो साबमिटआव थुनानै होनोसै जोंनिया साक्सेसफुलि बेबायदि आपलड जाबाय फर्मा नैबेयाव लिरना होखागोन नोंथांनि फर्मा बेबायदि साक्सेसफुलि आपलड जाबाय होननानै बेयाव लिरना होदों दानिया नोंथाङा बेयाव पेमेन्ट दाननांसिगोन आं बेयाव 80 रुपिस पेमेन्ट दाननांगोन नोंथाङा नैबे पे इउस पेमेन्ट गेटवेआव थुनानै नोंथाङा पेमेन्ट दाननांगोन आं दानिया बेबायदि पेमेन्ट दाननायनि मोनसे पेज गेवबाय नैबेयाव एमाउन्टखौ नोंथाङा बेयाव नायना लाबानो जाबाय एमाउन्टआ बेबायदि ओंखारगोन नैबेयाव 80 रुपिस नोंथाङा नैबे मेक पेमेन्टआव थांनानै पेमेन्टखौ दानबानो नोंथाङा बेयाव इजियावनो अनलाइन एप्लाइ खालामनानै लानो हागोन आङो मानो होनब्ला बेयाव दानथ'ला आं अलरेडि बे स्किमाव एप्लाइ बानायखांबाय नोंथांमोननो आङो देखायदों नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनानै लानो हागोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना बेबायदिनो स्टेपखौ फल' खालामनानै बेयाव इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन बेयो गोबां इम्परटेन्ट बे स्किमा नोंथाङा बेखौ बानायना लाबानो जाबाय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथाङा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ